गाइस जों दुब्लियाव थांसैलाय मा खालामनो ना दैज्लां बोथोर न'आव थानानैबो जेबो लाब जाया ओंखायनो गायाबाबो जायोमोन थेवबो आङो गायनो लुबैनानै गायनोसै आरो बिसोर नामा ओरैनो थास्लायस्लाय गायनोसै आङो लोगोफोर नै साथा लाखाबाय नैबे गय फाथै ओमफ्राय नैबे प्लास्टिक गोसोमा मबाइल सोनानै लाग्रा बायसान्स अखा हायोब्ला सिनि थाखाय आरोना सेफटि पास होननाय बिदिखौ लोगोफोर नै फैबावगौ गायग्रा लोगोफ्रा जोंनि नङा दे दस्रानिसो जोंना गैथ'वा आं हारसिङैसो गायगासिनो दब्लायसे मिथिबाय ना ज' लोगोफोर जों बिदिबा थांगासिनो दे थाबायगासिनो जोङो दाबो गामिखौनो बाराखै दुब्लि मोनथ'वाखै नै आंना बोरायाबो थाबायफागासिनो आंनि सिगां साहा लानानै जि मोजां नुदों नै मा जमखो ए लोगो फैथ'वाखै नों मा खालामनो थाखाय खामला गायदोंमोनलाय आसान बायनो फिसाजोनो आसान बायनो खामला गायदों बियो फुजायाव माने कालि फुजायाव आसान बायनानै होनो जाहैदों फिसाजोनो गथ'आ फैफानो नागिरो बिनि थाखाय माबायदि थगायदों नै मारै बायनांगौ फुजायाव गाननो मिथिबाय औ ओंखायनो थाहैबाय थाहैबाय दाना गायफैनो मोनबाय नामा आसान बायनांगौ दे फुजायाव नोंनो आसान बायगोन होननानै थगायनानै आराम थाबोबाय गथ'आ औ होननानै दा जों दुब्लि थाबायगासिनो दं नै दाबो दुब्लिखौ मोनाखै जोंनिखौ आरो जोंनि हाखौ मोनथ'वाखै मोननो थांगासिनो दङ ज'नो दा नायलांबाय थादो ओमफ्राय सासे साहा लानानै आवगायलांग्रोबाय दायो जोङो मोनफैबाय लोगोफोर नै बेनो जों गायगोना दा गोमोना दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा गोमोन दं 2 बिगा हाबाय दा जोङो 3 बिगायाव हाबगासिनो रेडि साखाफारा ओइ जानजिया खाफ्रादो दे जानजिया खाफ्रादो हनै माबा सिन्स खालामलाबायबाय बिहा नङा नैबे गोलावसिन नै बे आद्रा थालांदोंमोन लोगोफोर दा जों बेखौ गायनोसै बिराद गिदिर दब्लायानो रायखसि बायदिमोन आरोना ओंखायनो जोङो हाजोबलाङासै ओमफ्राय बेखौ गायखांबा नै बेखौ गायनोसै ओमफ्राय बै मोनसेखौ गायनोसै ओमफ्राय बाव मोनायो ना मायो जों थांसै मोनाबाथाय आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सिख्ला भिडिअसो बानायबायहाय होननानै दे होनबा एसे मोसादो नों फाग्लिखौ लुदुर गेगे नुथारदों बोरैबा दे गायदो आंबो गायनोसै दसे उनाव नोंसोर आंखौ गायाखै दासान सिन्था खालामनाङा नोंसोरबो बिथांमोनहाबो मबाइलल' लादों होननानै गायनोसै र' बिरलायलायनाय गोरै गायलायबावनो मा जायगानि रावलै बेलाय नै रानजाय जाग्राया मालाय थाबायबोगासिनो माबा लानानै मना लोगोफोर जोंहा नै बेलासिनि साहा लोंलायबाय लाल साहासो लोगोफोर जेबो गैया नै मिनिदों जोंना मादै रानिया दुब्लियाव गारजाया सेवनो रोङा बे माबा न'आव थांनानै लानानै थांनांगौ जों हरदो साया फैजोब्बाय नै लोगोफोर मोनानायखाय फैलायबाय जोङो गाबोन फुङाव फैनोसैलाय सोरांबानो खारबोनोसैलाय जोङो नै मालाय मोसौ लाबोबाय बयबो नै
मालाय माथामथार मोसौआ बोरायना ओमफ्राय जों मा जन्थ्र फन्थ्र लानानै थांनांगौ मा लाबोफिननांगौ नै मालाय खामलाफ्रासो आजादि जेबो लानाङा साथा गंसे लाबानो जायो मालाय जिबनाव एक्सपिरियेन्स लानायानो सबसे गोनांथार जिनिस ओमफ्राय नों मा एक्सपिरियेन्स मोनखो माइ गायनायनि एक्सपिरियेन्स लाबाय आं माबायदि मोनखो एक्सपिरियेन्स लानानै दुब्लियाव ओंखारनायनि एक्सपिरियेन्स अके मेंनाय मोनदों मोजांबो मोनदों गोसोखौ ओरै गायखांनानै फुखांनानै फैयोब्ला दाउसिननि गाबनाय खोनादों सान हाबनायनि जारोम गाब नुदों लोगोसे मिथिंगानि समायना गोथां सोमखोरा मेगनाव नांदों एसे रमान्टिक मोनदों आरो अके खन्थाइ लिरदो होमबालाय बेफोरखौ आं बेयाव लिरनो हानाय नंला मोसौ लानानै थांनाय बायदि नुबायब्रा नोंखौलाय आया